जोंनि राजखान्थियानो जाबाय हारिखौ बोरै सिगां फारसे लांनानै जौगाहोनो हायो। जोंनि राजखान्थियानो जाबाय थागिबि सुबुंफोरखौ बोरै रैखाथि होनो हायो। रेवरेवा नार्जि हारि बिथाङा बैसो जाबोनायखायनो बेबादि बुंनांगौ जानो हागौ। जोंनि पलिटिक्सआनो जाहैबाय हारिखौ बोरै सिगांथिं लांनो हायो, हारि जौगानायनि पलिटिक्स। ओमफ्राय जोंनि पलिटिक्सआनो जाहैबाय जोंनि थागिबि माहारिफोरनि मोन्थाइफोरखौ बोरैहाय जों इनसियर खालामनो हायो बेनि पलिटिक्स। जोंनि पलिटिक्सआनो जाहैबाय जोंनि ओनसोलनि हा हुखौ जों बोरै रैखाथि होलांनो हायो। बेवहाय लोगोसे माने मा बुंगोन मा बुङा बिदिबायदि जादों, बैसोजों लोगोसे जायो बे माने माबा नङा। राजु नार्जारि बिथांनि माखासे मानि गोख्रों फिनजाथाय। बिजेपिनि रेवरेवा नार्जि हारि बिथाङा बिटिआरनि सीएम रमद बर'न बिथांनि सायाव सोंखारिनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों मिरु UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। राजु नार्जारि बिथाङा रेवरेवा नार्जि हारि बिथाङा आथिखाल सरकारनि स्किमफोरखौ मोनाखै होननाय बाथ्राया नंखाय होनना खेंफोरथि होयो। लोगोसे रेवरेवा नार्जि हारि बिथाङा बुंदोंमोन दि UPPL दोलोआ बिजेपिनि अक्सिजेन लानानैसो थांनानै दं बुंनायखौ लानानैबो गोख्रों फिनजाथाय होदों राजु नार्जारि बिथाङा। बिथाङा बुंदों दि बिजेपिखौबो UPPL दोलोआ गोबां मदद होबोदों। आसामनि मोनफ्रोमबो बियाबावनो बिजेपिखौ UPPL AGP दोलोआ मदद होबोदों। बेबादि होनानै जोंनि अक्सिजेन लानानैसो थांनानै दं बुंब्ला जानाय नङा होनना फोरमायो। लोगोसे UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा सोंथि खालामोदि रेवरेवा नार्जि हारि बिथाङा बेफोर बाथ्राखौ गाव हारसिं साननानैसो बाथ्रा बुंदों ना दोलोआव सावरायनानै बाथ्रा बुंदों, बेखौ थाबैनो क्लियार खालामनांगौ होनना दाबि दैखाङो। लोगोसे UPPL दोलोआ थाबैनो गावारि गोख्रों सावरायनो जिरायनाय जासिगोनखौ बाथ्रा बुङो राजु नार्जारि बिथाङा। रेवरेवा नार्जि हारि बिथांनि सायाव मा गोख्रों बाथ्रा बुंदों फै जों आबुङै मिथिना लानि। बेबायदि होनदों नामाब्ले रेवरेवा नार्जि हारिया मोनसे प्रग्रामाव रामफलाव मोनसे जयेनिं प्रग्राम लादोंमोन बिजेपिनिफ्राय बिथांमोना बे प्रग्रामावनो रेवरेवा नार्जि हारिया अपेन स्पेसाव बुंदों आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों बिजेपिनि एमफोरखौ प्रमद बर'आ नासयदों, नांगौ बादि स्किमफोरखौ होआखै, बिथाङा अजद दैखांदों। नोंथाङा बिनि सायाव आदा रेवरेवा नार्जि हारिया सासे मानगोनां EM बिटिआरनि। दा बिथाङा जुदि बिदि बुंमारदोंबा बेथ' एसे माने आनफर्चुनेट जाहैबाय। बिथाङा दिनैसिमबो सरकारनिनो पार्ट। बिथाङा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि UPPL आरो BJP NDA एलायन्सनि सासे बिथाङा EM, रेसपन्सिबल EM जानानै बिथाङा गावनिनो बस प्रमद बर' सारनि हेंथायै बेबायदि बुंनाया बियो दुखु गोनां जादों। दा बिथाङाबा मा साननानै बुंदों, दा बिथाङा गावनि बेक्तिगत अपिनियनखौ बुंदों ना पार्टिनि अपिनियनखौ बिथाङा बुंदों, बिथाङा बेखौ माने क्लेरिफाइ खालामनाया मोजां। दा बबे स्किमखौ बिथाङा मोनाखै, जेरै हमना लादो लामा बानायनो थाखाय गुडविल स्किम बाहाय स्टेटनिफ्राय हरदों। गिबि बोसोरावहाय 500 कौटि हरदों, नैथि बोसोरावबो 500 कौटि हरदों। बे 500 कौटिनि स्किमखौ बिथाङा मोनदोंना मोनाखै? मोनफ्रोमबो समस्तियावहाय, बियो जमदुवार समस्तिनि मोनफ्रोमबो समस्तियावहाय 10 कौटि खरि हरदों। आं मिथिनायावथ' बिथाङा गिबि गुडविलावबो 10 कौटि मोनदों, उननि गुडविलावबो बिथाङा 10 कौटि मोनदों। आरो बेबायदिनो जे कालभार्ट बानायनायनि, लामा बानायनायनि जिखिनि स्किम, बेखौथ' 40टा जिहेतु जोंहा समस्ति दं, 40टा समस्तिजों समान बेखौ राननाय जायो। बेखौथ' EM GM फोरनो राननाय जाया, बेखौथ' रायजो राजाफोरनि थाखायसो राननानै होनाय जायो, नङा होमबा? EM GM नो राननाय माने मा? EM GM आ बेखौ लांनानै मा खालामहैगोन? बेखौथ' लांनानै जाहैनो हाया, बेखौथ' रायजो राजानि थाखायसो मावहैनांगौ, नङा होमबा? गतिके बबे मोनसेखौ बिथाङा थिउरियावल' नुदों, प्रेक्टिकेलाव मावनो हायाखै होननानै बबे मोनसेखौ बिथाङा बुंदों? आंथ' बिथांखौ नुदों, कयेकदिन सिगां नोंथांमोना मिडियानि आर्काइभआव नायोबाबो नुगोन जे बिथाङा प्रमद बर'खौ सासे बयनिफ्रायबो दक्षसिन सुबुं, बयनिफ्रायबो मावनो हासिनग्रा, मोजां साननो हाग्रा, जोबोद गोख्रों सासे मानसि होननानै बिथाङा बाख्नायसोगारदोंमोन। अपेन स्पेसफ्राव बिथाङा बाख्नायदोंमोन। दिनैहाय साडेनलि बिथाङा मानो गावनि स्टेन्डखौ सोलायफिनदों? नोंथांमोना सिगांनि मिडिया आर्काइभआव बुरखांनानै नाय, बिथाङा प्रमद बर'खौ मोनफ्रोमबो मेल मिटिङाव जोबोद बाख्नायसोनाय, बेफोरखौ नोंथांमोना नुनो मोनदों ना? मोनफ्रोमबो हान्जाया बे सिमांखौ नुनो हायो। सिमां नुनायाव जेबो गाज्रि बाथ्रा गैया। जे बिसायख'थियाव जायफोर गेलेनो थाङो, खुनु माने राजखान्थियारि हान्जायानो बुङा जे जों जेनगोन बा जोङो माने सासनाव फैनाय नङा होननानै रावबो बुङा।
दा सासनाव फैनोब्ला रायजो राजानि मदद नांगोन, रायजो राजानि भट नांगोन, नङा होमबा? जोङो रायजोफ्रा जेखौ सानो, रायजोफ्रा जायनो भट होयो बिसोरसो सरकार दानो हायो। गतिके जों रायजोनि मेन्डेटखौ जों नेनानै थानांगोन, रायजोनि मेन्डेटखौ जोंनो अराय मान होलांनांगोन। रायजोआ जायखौ लुबैयो बिटिआरआव सरकार दाजानो, बे हान्जायासो बिटिआरआव सरकार दागोन। गतिके दिनैनि तारिखाव जोंहा 2025 मायथाइसिम भारतीय जनता पार्टीजों एलायन्सआ दङ। आं फोथायो बे एलायन्सआ थागोन। आरो जोंखौ दिनैसिम फर्मेलि कमिउनिकेट खालामाखै। सासे सानै व्यक्तिया बबेबा मेल मिटिङाव बेबायदि इनफर्मेलि बेबायदि अपिनियन होदों। दा बियो अपिनियन ना पार्टीनि डिसिसन जोंबो मिथिया। बिथांमोना जेब्लानाखि पार्टीनि डिसिसन लानानै जोंखौ बुंगोन, वी आर एब्सोल्युटलि फाइन एन्ड अके विथ इट। दिनै इयाम रेवरेवा नार्जारि बिथाङाबो रमद बर'ननि सायाव बेफोरबायदि अजद दैखांदों। नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों जों नुदों, आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङा मोनसे फोसावदों जे हारसिं गेलेगोन 2025 मायथाइयावहाय। आरो दिनैहाय जों नोंथांमोननिफ्राय मिथिबाय जे आदा रेवरेवा नार्जारिया माबा मोनसे बाथ्रा बुंदों। दा बेनि सायाव जोङो जोबोद सिरियासलि सावरायगोन। UPPL हान्जाया जोबोद सिरियासलि सावरायगोन। साननैसोनि गेजेरावनो जोङो जोबोद सिरियासलि सावरायनानै मोनसे थांखि जों लागोन। थांखि लाखांनायनि उनावहाय बे थांखिखौ लानानैनो जों माने हाबाफारिखौ जों लालांगोन। जोंहा UPPL हिसाबै जोंहा जेबो माने बेबायदि माने साननांगौ बा कनसार्न जानांगौ बाथ्रा गैया। जों बिराद मोनसे कमफर्टेबल पजिसनाव दङ। जोङो बड'लेण्ड ओनसोलनि दिनैनि तारिखाव बयनिफ्रायबो गोख्रोंसिन मोनसे राजखान्थि हान्जा। जोंहा 2 मेम्बार अफ पार्लियामेन्ट दङ, जोंहा 7 जन MLA फोर दङ, जोंहा MCLA फोर दङ, 17 जन MCLA फोर दङ, आरो जोंजोंहाय रायजो राजाफोर दङ। आरो जोङो UPPL हान्जायाव नोंथांमोना नुगोन जे रावबो जों प्रफेसनेल पलिटिशियान नङा। जों बयबो समाज सिबिनायनिफ्राय फैनाय, सोरबा जोंनि माहारियारि आफादनिफ्राय फैनाय, गासिबो जोङो माने समाज सिबिनायनि जे बेकग्राउन्ड, ससियेल वार्कनि बेकग्राउन्ड, बेनिफ्रायसो फैजोबनाय। गतिके रावबो प्रफेसनेल पलिटिशियान जोंनि हान्जायाव गैया। जोंनि पलिटिक्सआनो जाहैबाय हारिखौ बोरै सिगांथिं लांनो हायो, हारि जौगानायनि पलिटिक्स। ओमफ्राय जोंनि पलिटिक्सआनो जाहैबाय जोंनि थागिबि माहारिफोरनि मोन्थायफोरखौ बोरैहाय जों इनसियर खालामनो हायो, बेनि पलिटिक्स। जोंनि पलिटिक्सआनो जाहैबाय जोंनि ओनसोलनि हा हुखौ जों बोरै रैखाथि होलांनो हायो, बेनोसो पलिटिक्स। लोगोसे जोंनि पलिटिकेल राइट्स जेखिनि दङ, गोमानाय पलिटिकेल राइट्स, बेफोरखौ जों बोरै गाबथानो हायो, बोरै जों साबसिननिफ्राय साबसिन खालामनो हायो, बेनोसो जोंना पलिटिक्स। जोङो बेवहाय रावबो प्रफेसनेल पलिटिशियान जोंनि हान्जायाव गैया। गतिके जोंहा जेबो गिनांगौ साननांगौ जेबो गैया। जोंनि पलिटिक्सआनो समाजनि थाखाय, जोंनि पलिटिक्सआ जाहैबाय बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय, गरिब दुखिया रायजो राजाफोरनि थाखाय, हा हु रैखाथि होनायनि थाखाय। जोंनि पलिटिक्सआनो जाहैबाय बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे जों बोरैहाय माने इमप्लिमेन्ट खालामलांनो हायो, बेनि थाखायसो जोंनि पलिटिक्सआ। गतिके सोरबा सासे सानै मानसिफ्रा जों माने UPPL जों थाला बा UPPL जों गेलेला होनबा जोंहा बेवहाय बुंनांगौ गैया। बिथांमोना मोनसे इन्डिपेन्डेन्ट पलिटिकेल पार्टी, बिथांमोना मा डिसिसन लायो लाया बे बिथांमोननि सायाव। आरो जोंनि डिसिसनखौ जों साननैसोनि गेजेरावनो जों सिरियासलि गासिबो जोंनि MLA MP MCLA गासैखौबो लाजोबनानै थाबैनो जों जिरायनानै मोनसे जों थांखि लागोन। बे थांखिनि गेजेरजोंनो जों हाबाफारिफोरखौ लालांबाय थागोन। माने आं नोंथांमोननिफ्राय खौरां मोनदों, आं अबयस्से नुजोबाखै दाबो मा बुंदों। गतिके बिथाङा क्लियार खालामनाया मोजां। गाव माने बेक्तिगत भाबै बुंदों, दा दिनै हान्जाया, बिथांमोननि हान्जाया बेखौ थांखि लानानै दिनैहाय बिथाङा मेलनि गेजेरजों बेखौ बुंदों, फोसावदों, बेखौ बिथाङा क्लियार खालामनाया मोजां। बिथाङा मोनसे अजद होबावदों जे मोनफ्रोमबो बिसायख'थियाव BJPनि अक्सिजेन लानानैनो UPPL आ देरहाबोदों। नाथाय भट जोबखांनायनि उनावनो जे BJPआ UPPL नो भट होआखै होननानै UPPL नि मानसिफ्रा बुङो होननानै बिथाङा आरो अजद दैखांबावदों। बेनि सायाव आदा रेवरेवा नार्जारिया सासे जोबोद सिनियर मानसि, एक्सपिरियेन्स मानसि, गोदोनिफ्रायनो आन्दलनजों जड़ित जाबोनाय, बोजों बोजों जायगायाव थांनाय, सारा आसामनि, सारा बड'लेण्डनि, सारा इन्डियानि बिथांहा माने जे जिअग्राफिकेल बा जोंहा जे डेम'ग्राफिक पेटार्न दङ, बेखौ बिथाङा जोबोद मोजाङै मिथियो। खिन्थु दिनैनि बेबायदि बिबुंथिजों बिथाङा बैसो जानायखायसो मानायसो दिनैहाय बेबायदि बुंनानै लादों। नंगौ, BJP हान्जाया जोंखौ मदद होबोदों। 2021 मायथाइयावहाय जोंनि MLA इलेक्सनाव बिथांमोना मदद होदों। दाखालि MP इलेक्सनाव बिथांमोना मदद होदों। जों बिनि थाखाय जोबोद जोबोद बिथांमोनखौ धन्यबाद होयो। खिन्थु बिथाङा मिथिनाया मोजां जे जों UPPL हान्जाया BJP हान्जाखौहाय, जेरै जोङो तेजपुर बियाबाव जों बिथांमोनखौ मदद होदों, मंगलदै दरं उदालगुरि जे समस्ति दङ, जों बेयाव मदद होदों, गुवाहाटि समस्तियाव जों मदद होदों,
नङा होमबा दा बेबायदिनो जोंहा दिफु जे समस्ति दं बेवहाय जों बिथांमोनखौ मदद होदों लखिमपुर बियाबाव जों मदद होदों जे 14टा जे लकसभा समस्ति दङ बेनि गेजेराव जोङो 13थायावहाय जोंनि भारतीय जनता पार्टी आरो आसाम अखम गण परिषद बेखौ जोङो मदद होदों तुद्रुक जोङो 2021 मायथाइनि जे MLA इलेक्सन दङ जों 8था समस्तियावल' गेलेनानै गासै आसामनि जे समस्तिफोर दं जेराव जों मदद होनो हायो बेयाव जों मदद होदों गतिके दिनैनि थारिखआव बबेबा मोनसे हान्जाया सोरनिबा अक्सिजेन लानानै सोलिदों होननानै बेखौ बुंनाया बे थिग नङा दिनै हयथ' जोंना माने चिफ बिटिआरनि चिफआ प्रमद बर' सार जानायखाय बिथाङा UPPL नि जानायलाय बिथाङा बिदि साननो हागौ खिन्थु आसामाव जोङो UPPL हान्जाया बा आसाम गण परिषद हान्जाया दिनै BJP खौ मदद होदों BJP नि बेवहाय दैदेनगिरिफोर दङ चिफ मिनिस्टारा BJP नि दिल्लीयावहाय जोंनि MPफ्रा थांनानै मदद हैदों बेवहाय अनारेबल प्राइम मिनिस्टारा BJP नि गतिके बेयावथ' बेबायदि बुंलायनाया बाथ्रा नङा जे सोरनिबा अक्सिजेन लादों लायाखै होननानै बे माने बिथांनि इमेच्योरिटिखौ देखायदों पलिटिकेल इमेच्योरिटि आरो लोगोसे आं सानो जे बिथाङा बैसो जालांनाय लोगोसे माने मा बुंगोन मा बुङा बिदिबायदि जादों बैसोजों लोगोसे जायो बे माने माबा नङा खिन्थु बिथाङा इयुनाव जुदि गावनि बाथ्राफोरखौहाय एसे सानै हयै बुङोब्ला होमब्ला गावनि थाखायनो जिहेतु बेहा मोनसे रेसपेक्ट दङ मोनसे सिनियरिटिनि रेसपेक्ट दं गोदोनिफ्रायनो समाजजों जड़ित जाबोनायनि मोनसे रेसपेक्ट दं बे रेसपेक्टखौ जाहाथे बिथाङा खोमानानै लाया बेखौसो आं खावलायगोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन